आंखालानो दिहुननायनि गाहाय बिथा बाक्सानि सासे लाइमोना जाफुंसार महरै मोब्लिब दिहुननो हादों। बाक्सा जिल्लानि मसलपुर महकुमानि साखाथियाव थानाय बिलफारानि बे लाइमोननि मुङानो जादों जेम्स बड'सा। जेम्स बड'साया आबाद फोथारनि गेजेरजों बोहैलांनाय मोनसे जाम्फैयाव गावनि सोरजिथाय खाबुजों मोब्लिब दिहुननाय जाफुंसारनो हायो। आथिखालाव बे प्रजेक्टनि गेजेरजों जेम्स बड'साया गासै 107 केबि मोब्लिब दिहुननो हादों। इउट्युबनि गेजेरजों मोब्लिब दिहुननायनि सोमोन्दो मिथिथाय लानानै जेम्स बड'साया बे पावार प्रजेक्टखौ दिहुनदोंमोन। जेम्स बड'साया मिथिहोनाय बादिब्ला गावनि न'निफ्राय खमैबो 1 किल'मिटार जानथायाव थानाय गावनि आबाद फोथाराव मोब्लिब फोनांजाबनायाव जेंना नुजाथिनायनि जाउनाव गावनि गोसोआव मोब्लिब दिहुननायनि फारसे सानखांनाय फैदोंमोन। लोगो लोगोनो इउट्युबाव फिसा पावार प्रजेक्टखौ माबोरै लुफुंनो हायो बे बागै नायनानै गावनि आबाद फोथारनि गेजेरजों बोहैलांनाय मोनसे जाम्फैयाव फिसा पावार प्रजेक्टखौ गायसनजेनदोंमोन। गोजाम फांखानि माखासे आइजें आइला आरो लहाजों जेम्स बड'साया थांनाय दाननै सिगांनो मोब्लिब दिहुननो हानाय बे पावार प्रजेक्टखौ सोरजिना दिहुनदोंमोन। जेराव बे पावार प्रजेक्टनिफ्राय खमैबो 107 केबि मोब्लिबजों गासै गं 15निबो बांसिन बाल्बफोरखौ फोजोंनायजों लोगोसे साउन्ड सिस्टेमखौबो दामनो हादों। इयुनाव गासै 3 किल'वाट मटर सालायनो हानाय बादियै मोब्लिब दिहुननो थाखाय नाजागोन होननानै जेम्स बड'साया मिथिहोयो। जेम्स बड'सा बेनिफ्राय बेखौ आङो फोथार गेजेराव थायो बेनिफ्राय कारेन्ट गैया नालाय बिदिनो सानसेखालि सानै कारेन्ट बानायनो हायो नामा दैजों बेखौ साननानै आङो बानायनाय जादों आरो। बेसेबांसो खरसा थाङो बे? खरसाया 20,000सोआनो थांफ्रामबाय दे 20,000सो थांदों खरसा। बे जिथु प्रजेक्ट बे प्रजेक्ट बानायनायाव मा होनानै बानायदों नोंथां? बेयाव बे मेन मटर होननांगोन बेखौ बेनिफ्राय कारेन्ट आउटपुट जायो बेखौ आङो गोजाम सिलिं फेननिफ्राय बानायनाय जादों आरो मेगनेट होनानै। बे बानायनाय जिथु आदब बेखौ बबेहाय मोन्दोंमोन? आं बेखौ इउटुबाव नायनानै सोलोंनाय जादों। इउटुबाव नायनानै सोलोंदों। बेनिफ्राय दा बेसेबां कारेन्ट मोननो हादों नोंथां? दा बिनिफ्राय माबा 170 भल्टेज आउटपुट मोनो आं दा। उनाव बेनिफ्राय माबा बिथांखि लानो होननो सानदों नामा? उनावहाय आङो 3 किल'वाटनि मटर लगायनो सानदों आङो फैसा मोनोबा बे 3 किल'वाटनि मटर बायना लाबोनानै बेयाव फिटिं खालामबानो 3 किल'वाट 40 भल्टेज मोनगोन आरो। होमबा आङो दैनि मटर बेनिफ्राय बिदिनो फांखा बायदिसिना आरो गोसो बायदि बेबहार खालामनो हागोन आरो आंनि खाथियाव थानाय आबादारिफोराबो मेसें बोथोराव मैगं थाइगं गायोबा बेनिफ्रायनो लानानै मटर सालायनो हागोन कारेन्टखौ लानानै। बे बिथिङाव सरकारखौ माबाफोर खावलायनो सानो नामा? सरकारखौ आं दा मा खावलायनो जायखिजाया सरकारनिसिम आंनो बुंनांगौआ बेनोल' जायखिजाया आं दा जिखौ साननानै बानायदों बेयाव जा अबजेक्सन होनानै जाहाथे आंनि बे प्रजेक्टखौ बन्द' बानाया सरकारा बेखौनो आं लुबैयो।